खुलुमका बाइब सं हाइनो हाइटेशन नोटिफिकेशन कटाल नाइले जावनाय दिल्ली पुलिस हाउसिंग कॉर्पोरेशन थे कैसे जॉब अंखरका अबंगा दिल्ली पुलिस नि होइते कैसे जॉब अंखरजाक इंगा बिनि एलिजिबिलिटी क्राइटेरिया रok नालेनो फाइदे हिंकै पोस्ट दङ जागा 1 नम्बर दङ पोस्ट जूनियर इंजीनियर 1 नम्बर पोस्ट दङ जूनियर इंजीनियर सिविल ओ जागा वैकेंसी एकजन दङ और पर मंथ 35,000 के रिजांनाय पुलावो इंका एलिजिबिलिटी क्राइटेरिया इंका बीटेक ना नांगो बा डिप्लोमा इंजीनियरिंग पास खालायजा इंका नों रिमानाय इंका लगियो 3 years एक्सपीरियंस नांनाय इंका 2 नम्बर दङ जूनियर इंजीनियर इलेक्ट्रिकल वैकेंसी और एकजन 35,000 मानाय एलिजिबिलिटी क्राइटेरिया इंका जगह बीटेक ना नांगो बा डिप्लोमा इंजीनियर ना नांनाय संगे 3 years नि एक्सपीरियंस दङ नांनाय इलेक्ट्रिकल फील्ड इंका नों जगह जॉब एप्लाई खायमानाय इंका 3 नम्बर नाइए जूनियर इंजीनियर दङ पोस्ट एकजन 35,000 एलिजिबिलिटी दङ बीटेक ना नांगो हायाकबा डिप्लोमा इंजीनियर खालायजाक ना नांनाय इंका लगियो 3 years एक्सपीरियंस नांनाय इंका नों जगह जॉब एप्लाई खायमानाय इंका 4 नम्बर दङ अकाउंट्स ऑफिसर पोस्ट एकजन 40,000 থেকে बेतन नांनाय एलिजिबिलिटी क्राइटेरिया एमबीए खायजाक नांगो एबा एमकॉम खायजाक नोंगो रिमानाय लगियो 3 years एक्सपीरियंस नांनाय अकाउंट फील्ड नि दै इंका 5 नम्बर दङ कंप्यूटर ऑपरेटर और एकजन दङ और 25,000 दङ एलिजिबिलिटी इंका काय जागाव डिप्लोमा इन कंप्यूटर एप्लीकेशन and having 6 months experience in the field नोंजोर जगाव डिप्लोमा कंप्यूटर खायजाक ताई 6 months एक्सपीरियंस दं हांगाय नोंगो जगाव एप्लाई खायमानाय ओमफ्राय बनो एप्लाई खायना हनका काय 10 AM to 5 पर्यंत बनो जगह सबमिट खायनानि बागै एप्लीकेशन बरो टाइम रेखा जिनो बाकी एप्लीकेशन खायना हंगाय नाइदि एप्लीकेशन खायना हंगाय ब्रंनि ईमेल लिजक दङ ओइ ईमेल नम्बर थाङै नों कायसा बिनि फर्म दङ फर्म फिलआप खालायै नों ओ जागाव ब्रंनि ईमेल दै निनि जे डकुमेन्ट दंमोनै कायसा पीडीएफ सामै नों ब्रंनो मार होनाय एबा हंगाय कन्टेक्ट थ्रु टिपन नों ब्रंनो टेबो कखनो मुजंगाय सोंनि मानो हंगाय जों अब जे फर्म नायलेनो बहाय फायदिंखाय नायदि अबखाय फर्म ब्रकनि फर्म एप्लीकेशन खायजने फर्म दङ पुजाबो नेम ब्लॉक लेटर बाय नोंगो जागा मासनि जतनो ब्लॉक लेटर बाय नोंगो जागा बुमुं मास होनजाय ओमफ्राय फादर नेम रेडियो जागा ओमफ्राय डेट ऑफ बर्थ रेडिनि ओमफ्राय परमानेंट एड्रेस रेडी नि एड्रेस ओमफ्राय नि एडुकेशन क्वालिफिकेशन रेडी टेक्निकल क्वालिफिकेशन बाय नोंगो जागा रेडी इंगाखाय जगह पीरियड ऑफ एक्सपीरियंस नोंगो एक्सपीरियंस मासिनाय ओमफ्राय निनो जागाव नों बो पोस्ट एप्लाई खायनाय अकाउंट ऑफिसर जूनियर इंजीनियर सिविल जागा नों जे जाजमाने पोस्ट नि बुमुं सैदि ओमफ्राय एनी अदर इनफॉरमेशन नों जेसपनो इनफॉरमेशन नोंगो सिनाय सिरि मानो ओमफ्राय 10 नंबर ओमफ्राय मोबाइल नंबर रेडनि ओमफ्राय ईमेल एड्रेस रेडी ओमफ्राय परमानेंट एड्रेस विथ पुलिस स्टेशन रेडी ओमफ्राय नरक कैसा ओपन लगियो नि डकुमेंट एक संगे काय पीडीएफ सामै नों मार होनाय बङो ओमफ्राय कन्टेक्ट नरक कल बो खायने मन बरनि नम्बर अफ रिजेक्ट दङ तलाबो बरनि नम्बर अफ नों कल खाय देबो सोंहर मानो बिषय रक
ओमफ्राय आरो डेट दिदि आरो निनि सिंसिरदि जेसपनो ओमफ्राय आसोंनो न'आवनो जतन हामबाय।